जानांगौ नोंथाङाबो जिउआव सोरखौबा मोजां मोनदों, नाथाय बे मोजां मोनलायनाया मा माबायदि? बिब्दिनो गोबां मानसिनि गोसोआव गोबां सोंथि जाखांफैदों जानो हागौ। बिब्दि मोजां मोनलायनायखौ लानानै सोरबा बायदिया जोबोद खुसि जानो हागौ आरो सोरनिबा गोसोआ बायग्लिनानै थेर बेथेर जालांदोंबो जानो हागौ। मोजां मोनलायनायखौ जों नागिरनानै एबा सोरजिनानै लानो हाया, बे गोसो सिंनिफ्राय हारसिङैनो सोमजियो। आरो जाय नागिरनानै सोरबा सोरखौबा मोजां मोनलायो, अब्ला बेबायदि मोजां मोनलायनाया सैथो एबा थार जानो हाया। नोंथाङाबो जिउआव सोरखौबा मोजां मोनदों, नाथाय सोरखौ मोजां मोनदों मोनसे सोंनाय जाखांफैयो। दानि जुगावदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बुङो, बे आंनि फार्स्ट लाभमोन, बै आंनि फार्स्ट लाभमोन, नाथाय ब्रेकआप जालायबाय। बेबायदि नङा लोगोफोर मोजां मोनलायनाया। उन्दै समाव जों जोनोमनि उननिफ्रायनो बिमा नङाब्लानो थानो हायामोन। बिमाया गेलेग्रा बुस्थु होब्लाबो, मेथाइ जानो होब्लाबो, बिमाया जेरावखि थाङा जोङो उन उन थांफाग्रामोन। बिमाया रायबाबो बुबाबो जोङो बिमाजोंनो बाजाग्रा बामजाग्रामोन। अब्ला बै उन्दै समाव जों बिमाखौ नागारनो हाया, मा बे बिमानि मोजां मोननाय नङामोन नामा? बिब्दिनो बिमानि अननाय आरो मोजां मोननायजोंनो जों गेदेर गोलाव जाबाय। आरो जेब्ला लाइमोन बैसोआ सौफैयो, अब्ला नंखाय मोजां मोननायनि फानजोराव जोबथेजानानै जोङो बिमा बिफानि इनाय खामानि मावो। बिमा बिफाखौ जों जोबोद दुखु होयो, मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालामो। खायफा बायदिया मोजां मोनलायनायखौ लानानैनो गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। नाथाय थेवबो बिमा बिफानि अननाय आरो मोजां मोननायखौ जों जेबो साना। मोजां मोनलायनाया मा बेखौबो जोङो बुजिनो रोङा। नोंथाङाबो जुदि सोरबा मोजां मोननाय दंब्ला मोजां खोथा, नाथाय बे मोजां मोनलायनाया माबायदि बेखौ बुजिनो नाजा। मानोना आथिखालाव सोर माबायदि गोसो लानानै मोजां मोनलायो बेखौ रावबो जेबो हमनो हाया। थार खोथा बुंनो थाङोब्ला दानि जुगाव थार आरो सैथो गोसोजों मोजां मोनलायग्रा मानसिफ्रा 100आव 1%खौबो जों नागिरनानै मोननो थाङा। दानि जुगनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रादि बुङो, "I am fall in love", मा बेबायदि मोजां मोननाया मोजां मोननाय नंमारगौ ना? नङा। मोजां मोनलायनायाव "I am fall in love" बुंबानो जाया। जुदि नोंथाङा सोरखौबा मोजां मोनदोंब्ला नों बेखौ थार गोसो गोरबोजों मोजां मोन, अब्ला मिथिगोन दि थार मोजां मोनलायनाया माबायदि। नाथाय थार मोजां मोनलायनाया बे नङादि जायखौ नों गोसो गोरबोजों जोबोद हास्थायो, जोबोद मोजां मोनो, नाथाय मानिबा जाहोनाव मानिबा दायाव रागा रागि जालायनानै सानैजों गावस्रालायो, ब्रेकआप जालायो। मोजां मोनलायनायाव ओरैबायदिबो जायो, फुंनिफ्राय मोनाजासिम हेल' हाय, मा खालामदों, बबाव दं, सोरजों रायलायामोन, मानो बिजि फैनाय फना, उमुखजों दारायलाय, आमोखाजों दारायलाय, बेबायदि गोबां सन्देह साननायफ्रा गोसोआव जाखांबाय थायो। आरो माब्लाबा रायलायगोन बिसोरो, नों आंखौ नागारनो मोननाय नङा, आंखौ नागारनानै सोरखौबा लानो मोननाय नङा, जुदि बेबायदि खालामो अब्ला आं थैनानै थांगोन, आं थांनानै थानाय नङा। अब्ला बेबायदि मोजां मोनलायनाया मोनसे लिमिटेड गोनां जायो। आरो बेबायदि मोजां मोनलायनाया मा समाव मा जाहैगोन बेखौ बै मोजां मोनलायग्रा सानैयाबो जेबो मिथिया। थार खोथा बुंनो थाङोब्ला सैथो मोजां मोनलायनाया जेबो जाहोन एबा सोमोन्दो गोनां जाया। थार मोजां मोनलायनाया मोनसे जेबो गैयिनिफ्राय जायो, जेरावनाखि जेबो सोमोन्दो एबा जेबो जाहोन गोनां जाया। बेबायदि मोजां मोनलायनाया संसारनि माया बिन्दोनिफ्राय उदां जायो। मोजां गाज्रिनि गेजेराव जेबो फाराग थाया, धोनि गोरिबनि गेजेराव जेबो ओंथि गैया। मोजां मोनलायनाया जुदि माबाफोर जाहोन गोनां जायो, अब्ला बेबायदि मोजां मोनलायनाया सैथो एबा थार जानो हाया। नों जुदि सोरखौबा मोजां मोनदोंब्ला नों बेखौ ओरैबायदि मोजां मोनदि जाहाथे बेयो संसारनि गासैबो मायाखौ नागारनानै, सुखु दुखु गाबनाय मिनिनायखौ नागारनानै नों बेखौ जेरै मोजां मोनदों बेबो जाहाथे नोंखौ मोजां मोनफिनो। जों अननायखौ जेरै अननायजोंसो मोनो, थिग बेबायदिनो मोजां मोननायखौबो जों मोजां मोननायजोंसो देरहानो नांगोन। दानि जुगाव सासे गुबुन सासेखौ फसायलायनानै, प्रप'ज खालामलायनानै, मोजां मोनलायनानै हाबा जालायो। आरो हाबानि उनाव लासै लासैनो मोजां मोनलायनायाबो जेसेनो गोबाव जायो एसेनो खम जालांबाय थायो। अब्ला बेबायदि मोजां मोनलायनानै हाबा जालायनायखौ जोङो सैथो मोजां मोनलायनाय एबा थार मोजां मोनलायनाय बुंनोसै नामा? नङा। मोजां मोनलायनायनि ओंथिया हाबा जालायनायानो बे नङा। मोजां मोनलायनाया ओरैबायदिसो जानांगौदि हाबानि उनावबो जेसेनो गोबाव जायो एसेनो मोजां मोनलायनायाबो बांलांबाय थानाय। बोराय बुरै समसिमबाबो, थैनोसै समसिमबाबो नों बेखौनो मोजां मोनलांबाय थानांगोन। बिसिया मा मावो एबा फिसाया मा खालामो, सासेया गुबुन सासेनि मावनाय दांनायावबो मोजां मोनफानाय जानांगोन। थामहिनबा सासेया गुबुन सासेनि गासैबो बिथिङावनो मोजां मोनफानाय जानांगौ। थार खोथा बुंनो थाङोब्ला मोजां मोनलायनाया सासे गुबुन सासेनि थाखाय गावखौनो बावनायसो, सासे गुबुन सासेनि थाखाय नों गावखौनो गथायनानै होनायसो। नोंथाङाबो जुदि सैथो गोसोजों एबा थार गोसोजों सोरखौबा मोजां मोनदोंब्ला जानो हागौ नोंथाङाबो हमदांनो हाबाय मोजां मोननायनि मोन्दांथिखौ। मोजां मोनलायनाया मोनसे ओरैबायदि गाबदि। जाय नोंनि जिउआव गोदै बिदै होफैयो, नोंनि गुस्थियाव जेब्लायबो मिनिस्लुनाय होफैयो। मोजां मोनलायनाया मोनसे ओरैबायदि बिबारदि जाय नोंनि गोसोनि बिबार बागानाव रंगिना संगिना बारनानै थाबाय थायो। मोजां मोनलायनाया मोनसे ओरैबायदि साननायदि जाय सुखु दुखुनि समावबो नोंनो गोजोन सुदेम होफैयो। जेब्ला नों मोजां मोननायखौ लानानै सानगोन, अब्ला नों गावखौनो बावगोमानानै मोजां मोनलायनायनि बबेबा फुरियाव आलो गोजोन नों बेजोंनो गेलेहैबाय थागोन।